जोंनिनो दिनैनि हाबाफारिखौ लानानै मासिखौ आवगायलांनाय मानगोनां आफादगिरि आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दा दिनैनि हाबाफारि बायदियै सेथि हाबाफारि जोबनानै थांबाय। दा नैथि हाबाफारियाव दङ मेलनि थांखि बेखेवनाय। दा मेलनि थांखि बेखेवनाय हाबाफारियाव आंखौ बेखेवनायनि बिबान होदों हिसाबै आङो सुंद'यैनो बेखेवनानै मेलखौ बुंलांनो सानबाय। समनि आंखालबो जोङो दुइटानिफ्रायनो लादोंमोन। माखासे एंगारहायि जाहोननि थाखाय मानसिफोरनि जगार जायैयाव जोङो सम मथे मेलखौ खुंफुंलांनो हायाखिसै। एसे उनावब्लाबो जोङो जा एसे जायो न'खरनि गेहेर गोनां हिसाबै मेलखौ जोङो खुंलांनो आखायाव लानाय जादों। दा दिनैनि मेलनि थांखि बेखेवनाय हाबाफारिया जाहैबाय बोसोरफ्रोमबो जोंनि गामिया मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि 10 थाखो आरो 12 थाखो आनजादाव उथ्रिसारनाय फरायसा हौवाबो हिनजावबो फरायसा बिथांमोनखौ जोङो मान बावो। रायजोयैनो जाय बिथांमोना सेथि थाखोआव उथ्रिसारनो हायो बे बिथांनो जोङो 1500 रां आरो नैथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा बिथांनो 1000 आरो थामथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा बिथांनो जोङो 500 रां हिसाबै बान्था होनाय जायो। दा दिनैनि बे हाबाफारिया जोंनि हटेल सानि नङा। जोङो खुंबोनानै 2016 मायथाइनिफ्राय जोङो खुंबोदों। जोंनो गोसोआव गैलाया बेसे गोबाव जाबोगौ। माखासे मोजाङैनो सोरखिलांनो हागासिनो दं। जोंजों गोरोबलायनानै न'खरजों गोरोबनानै गामिजों बयजोंबो गोरोबलायनानै सोलिबोदों। दा जोंनिनो खनसे खननै बुंनाय 12 थाखोआव उथ्रिसारनो हानाय बिथांमोनखौ दिनैनि नैबे बेलासि समनि गोजोनथाव दुब्लियाव दिनै बिथांमोनखौ जोङो बरायनो आखायाव लाबाय। फरायसाफोर उथ्रिसारदों फरायसुलि फरायसाफोर गैया फरायसुलि दा बिथांमोननि मुंखौ जोङो फारिलाइ बाहाय बुंलांनो नागिरदों। दा आङो गिबियाव HSLC थारमाने मेट्रिक पासखौ बाहाय बुंनो आखायाव लायो आरो। दा मिनिस्रि ब्रह्म दतराव बियो दानिया ब्रह्म हटेला मोनदोंमोन 307 सेकेन्ड डिभिजन हाबथाना मोनदों 51.18 आरो नैथियाव दङ दैखुंग्रि बसुमतारी दतराव ब्रह्म बसुमतारी हटेल मोनदोंमोन 432 आरो फारसेना गोलैहैदों 70.5 बेखौ मोननाय जादों। आंथ' जाना फैसै बाहाय सानसुलि ब्रह्म दतराव जालिम ब्रह्म हटेल मोनदोंमोन 330 फारसेना जाहैबाय बिनामा 69.6 बेखौ दङ आरो खंग्रि ब्रह्म दतराव सन्जय ब्रह्म हटेल 50.8 बिथांमोना बेखौ मोननो हागौ। नाथाय बिथांमोननि बे देरहासारनाय बा उथ्रिसारनायनि माबाया जोंनि थाबैनो मोननाय जादों देग्लाय। बावनाय हाबाफारियाव जोङो हाइकेमिनारिनिफ्राय दावबायदों। दा जोंहानि दासिम बुजायनानै बिथाङा सफैबाय। दा सानसुलि ब्रह्म बिथांनो जों मा बांनो थाखाय हरनानै हाइस्कुलनि गाहाय फोरोंगिरिफ्रा सनानगय ब्रह्म बिथांखौ
गावनि आखाइजों मान बावनो थाखाय खावलायनाय जायो गाबनाय लोगो लोगो जाहाथे उथ्रिसारनाय गथ'फ्रा बाहाय जाफैयो बे खावलायनो थाबाय गावनि मानखौ लांफैनो थाखाय बाहाय खामानि जाहैबाय आरो मानखौ बावनो थाखाय आङो गावनिनो गाहाय नेता बिथांखौ गावनि आखाइजों मान बावनो थाखाय आङो दिनै खावलायनाय जायो Ini sudah dapat, ada jawaban yang menunggu di mobil. Hasil dari pertemuan dalam distrik ini, Bengkulu bertemu berapa sedikit dari ini mantu bangun ada yang dia. Kalau dia bilang dia dah, itu dia dah bilang lah, kita harus. Kalau ini mantu bangun ada yang dia. Nah, sidang ni, rumah saya menggunakan orang yang akhirnya ada pakai lagi. Apa yang ini? Saya ini benar apa? Saya bawa apa pula? Mana? Saya bawa. Ada berapa? Military government, tapi yang ada kami mangkulang pun juga, sebab kalau ini jadi kan, military government sangat bangsa pelapin asing, tapi bangsa kau bau kan, jadi mangkena apa lagi, kokak dulu di sana. Ini adalah mana dia apa dia itu dia dengan